Hello guys, nthangmwnha मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय सो जों दा थांगासिनो माइ गायनो मानो होनब्ला जोंहा दिनै जांख्रा आरो सासे थाखुमागासिनो लाजिनानै जांख्रा जोंहा दिनै सो नोंथांमोना नुबाय थागोन माइ गायनायखौ जों देखायलांनो हागोन नोंथांमोननो बै बेयाव हालौनाय नुदोंना बेयावनो गायगोन जों दा थांगासिनो बेयावनो हाया बारा बुरजा गैया दब्लाय बा 6 दब्लायसो जागोनदां 1 बिगा नै आंना सनाया थाखुमागासिनो आधा बिगासो जागोनदां जों दा थांगासिनो दङ 1.5 बिगा नामा 1.5 बिगासो होनो माने आङो बारा मोनथिया दे हानि बागै नङाबा मोनथिबा मोजां जागौमोन आरोना एसे मोनथिनो सोलोंहांदों दासो आङो स' दा मानसिफोर फैबावगोन सिख्लाफोर मोजां फैबावगोन दा नोंथांमोना नायनो हागोन देखायजोबगोन दा नोंथांमोननो देखायजोबगोन नै जारनबारिथार बेवहाय नैबेयाव दै दं ककिला दै होननाय सिगां बेफोरावबो माइ गायजोबमोन दाना सेस हनै आया बिदि मोजां बे फाग्ला बिदिनो जायो बेनो जासिनोथ' आरो दा सेस दै जाजोब्बाय बेवहाय नै जांख्रानि मेम'रि अ माय गड लामाया बोरै जों दा मोनथारसिगोन बैनो बे लांदां जायगायानो नुवाखै नोंखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक आरो शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बिथांनाबो चेनेल दं मिस्टार एलन होननाय नोंथांमोना इउटुब थांनानै नायहैथां स' जों दा थांगासिनो नोंथांमोना हाखौ नायनो हागोन स' नायदो बोथोराबो जा मोजां जाना दं अखा फ्रि थाइफ्रिदों आरोना ओमफ्राय दा एसे गोसा हागोन नामाथाय मिथिया जों दा मोनफैबाय दुब्लिबारियाव नैबे लांदां जायगायानो ओइ नै जों खोथिया लाबोगासिनो दं सानै बिलाव दं नामाब्रा जेलांलै ओइ बेनो फोथारा माइ गायग्रा फोथारा अब्ला नै बिथाङा माबा आलि जावनो थांनो नागिरदों आलि बायफ्लंनायखौ खोगोजोबगोन आङो नोंथांमोना नायनो हागोन फै अब्ला थांगासिनो आरो नै बिथिं मानसि फैबावो सानै माइ गायनो ओइलाय ओइनो आरो गोजानाव माबाग्राखौ खोथिया रोगाग्राखौ अ नै बेनो खोथिया रोगाग्रा थाग्रा अब्ला फै आलिखौ खोग्रोनोसै दै बायफ्लंनायखौ बबेसिम लामायालाय दासो समायदों नोंथां समायदों Ya जाबाय आरो बेयाव दंबावो माइ गायग्रोसै नामा खननैसो गायजायो फै नै जोंना माइ गायग्राफ्रा हेलौ ब्रादर केमेरा नायनानै सानैबो मा नाम खोन्था दे मा नाम खोन्था मा नोंनालाय रोमै दैमारि गायनो माबायदि मोनदों मोजां मोनदों बेलाव गिदिर गिया नोंसोरलाय
बेला बारनो बायाखै नोंसिनाव बाथ'वाखै दहाय बाखांबाय बेसे गिदिरमोनब्रा आरो बेलावालाय फिसासोमोन ए दे गायबाय था दै किके ओइ किके आंनि फिसिनाय बे सैमाया नै सैमा नङा केके नाम बिनि नामा केके सैमा होननानै बेखौ होनफ्लांदोंसो आं बोरैबा केकेसो बिनि नामा केके नोंथांमोनाव कमेन्टआव खोन्थाहर बिथांनि नामा बिनि नामा माबायदि केकेआ केके बेनोला केके केके बिनि नामा सा लायनो थांसै दा सा लायनो थांनि नैबेयाव गायगासिनो बारा बुरजा गैला जोबसिगोन हेलौ दा जाग्राखौ लाबोबाय ओमफ्राय लाबोनाय ससेखौ खोन्थानो हादिया एकदम बायदिसिना लानांदोंमोन आखायाव ओंखायनो भिडिअनि जेरै खोन्थानो हादिया नोंथांमोननो दा बेक केमेराजों देखायगोन आं जाग्राफोरखौ आरो मानसिफ्रा दं बेयाव नुबाय हाय होनो दे गासिबो खनसे हेलौ जाबाय आं देखायनो र' नोंथांमोननि जाग्राफोरखौ नै जाग्राया लाबोबाय बेयाव माइब्रा दं नैबे दं आरो लाबोगासिनो नै मेथाइ दंबावो सा लाबोगासिनो ओइनो दा र' माइग्राफोरखौ नोंथांमोननो देखायनि होनावला ओइ एंग्रि गार्ल होनाव माइग्राफ्रा नै गासिबो केके मा जाखो नोंलाय ए दैयाव दुगैना फैबाय बियो ककिला दैयाव केके नोंखौ डिस्टार्ब मोनथारबाय आङो So hello friends दिनैनि भिडिअ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दायो जोङो न'आव थांबाय गायनायफोरा जोबखांबाय जोबनाया माने जों गायखांबाय आरोना माने दंबावो गायनाया एसे दा साहा लोंखांबाय दसे दैमायाव दुगैबाय इन्ट्रेस्ट खालामबाय ओमफ्राय बे जरखौहाय क्लिपखौ जोङो होथ'नो हानाय नंला माने एसे इन्ट्रेस्टआव दुगैदोंमोन आरोना माने बेखौ होथ'दिया जोङो शुट खालामना लादिया ओंखायनो होथ'ला स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरोना आरो सापर्ट खालाम स' दिनैनि भिडिअ बेनोमोन अके बाय बाय see you Bill, I'm in the mood for a switch up. I hit the function, hit the rose till I hiccup. I hit the